खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ लिरगिरि थुनलाइगिरि रेबग्रा जोंनि गेजेराव जोनोम जागासिनो दङ बुंदों पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया। गसाइगाव सोहोराव दुंहाव थासारि, गासै दखान गलाफोरखौ बन्द खालामदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि खौरां मेल। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि मुसा रेजर्टआव 14 डिसेम्बरनिफ्राय लानानै 18 डिसेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि हेफाजाबाव नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानि गुबुन गुबुन रावाव थानाय रावनि गथ' थुनलाइयारि बिजाब गासै गां 200 बिजाबखौ सा 50 बर' राव सोलायगिरिफोरा रावस्लायनाय जादों। डक्टर मंगलसिं हाज'वारिया जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांनि सोंथिनि मोगा-मोगि आयदायाव फोरमायदों दि मैया खुंगेनाय हाबाफारियाव बाहागो मोननानै रावस्लायगिरि लिरगिरि रेबग्रा बिथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। भारतआव बर' रावावनो 200 गां सानबायाव रावस्लायनाय थारैनो मोनसे रेबगन्थि खालामदों। बे बेलायाव जोंनो असमिया आयदानि सुजुगिरि दीप सयकिया एनबिटिनि मावख'गिरिमोनखौ साबायखर बावनांगोन। बिथांमोनहा बे लामाखौ होदों। खाबुखौ होनायनि थाखाय 200ल' नङा, बेनि सिगाङावबो 100 गांनिबो बांसिन रावस्लायबाय आरो बेबादि मावलांबाय थागोन होननानै मिजिंथियो। लाइमोनफोरनि जांख्रिखांनाय नाजानाय नांथाबनायाव बाखनायनांगोन आरो गोदान लिरगिरि थुनलाइगिरि रेबग्रा जोंनि गेजेराव जोनोम जागासिनो दङ आरो बिहोमा होबोगासिनो दङ होननानैबो बुंलाङो। बेनि थाखाय बिथांमोनखौ आरोबाव थुलुंगा होनाय, गोहो बोलो थुलुंगा होनायजों बांसिन साबसिन लिरनाय थुनलाइ सोरजिनायाव जाहाथे बेबायदिनो राहा मोनो बेखौ जों मिजिंथियो होननानै फोरमायदों गाहाय आलासि महरै बाहागो लानानै पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोराव थांनाय सान एबा मैया 18 अक्ट' सान खालि बेलासिनि समाव गसाइगाव सोहोरनि मारवारि नाथ मन्दिर साखाथियाव खुस्रा दखान होग्रा सुबुंजों आरो नोगोर आफादनि सोद्रोमाजों नारा-नाथा दान्थे-बिदान्थे जानायाव गसाइगाव नोगोराव गावखुंथाय आफादनि मासिगिरि फुरफला इस्लारिनि बिथोनाव माखासे दुथां सुबुंफोरा फैनानै खुस्रा दखान गला होनानै जिउ खुंग्रा सुबुंनि सायाव इनायै गाग्लोबो आरो गोब्राबै जोखोम जानायाव गसाइगाव देहा फाहामसालियाव थिसननो होननानै मिथिहोयो। जाथाइसालियाव गोबां दखान गला होनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरा नुजाफैयो आरो नोगोर जौगाखां आफादनि मासिगिरिनि सायाव गाग्लोबनो नाजायो, नाथाय जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो गसाइगाव पुलिसआ जाथाइसालियाव नुजाथिफैनानै आरो मासिगिरि फुरफला इस्लारिखौ पुलिस थानासिम लानानै थाङो। बेनिनो दिनै गासै जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों गसाइगाव सोहोरनि बेबसा आफादा। लोगोसे गासै गसाइगाव सोहोरनि दखान गलाफोरखौ बन्द खालामदों। दायनिगिरि गासै सा 6 सुबुंखौ हमनो मोनदोंब्लाबो जाथायजों लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे हमनो मोननाय सा 6 दायनिगिरि सुबुंफोरानो जाबाय अकजित ब्रह्म, देरहासात बसुमतारी, रिंखां नार्जारी, खाइलाब ब्रह्म, प्रबिन ब्रह्म, सिफुं हाज'वारी होननानै सिनायथिनाय जादों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि जोनोम सान। मोनसे समनि बर' हारिनि थामोनथा आरो हारि रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लाना जुजिबोनाय हानजा भलन्टियार फर्सआ थांनाय 2022 इं मायथाइनि 18 डिसेम्बराव फिन गोदानै आगुनि भलन्टियार फर्सआव खामानि मावलांनाय सोद्रोमाफोरखौ लाफिननानै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बिमुं लानानै गोलाव समनि बर'फोरनि दाबि बड'लेण्ड रायजो बेखौ मोनफुंनायनि थाखाय खामानि मावनो थांखि लाफिनो। गौथुमनि थांखि आरो नोजोर बादिनो आसामनिफ्राय गावस्रानानै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि सिमां बेखौ लानानै बिथांमोनहा थाद'नाय गैया खामानि मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बिथांमोनहा मैया गौथुमनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसेनो गोदान दिल्लीयाव दासान्दि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे हानजाया भारत सोरखारनि आखायाव गोसोखांथि बिलाइ गथायनो बिथांखि लानाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायबावनाय बादिब्ला भारत सोरखारा
2030 इं मायथाइनि गेजेराव हादोराव गं 8सो गोदानै रायजो सोरजिजानो थांगासिनो दङ आरो जों जुदि बड'लेण्ड रायजोखौ बियालासेनो ओरैनो जिरायनानै थायो अब्ला फिन थालांबावगोना रोखा होननानै फोरमायो। बिथाङा एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि सोद्रोमाफोरनि बैसोआ बाबेनलांदोंब्लाबो फिन बड'फानि सानथौ सानस्रिखौ जाफुंसार होथारनो खामानि मावलांगोन। लोगोसे बिथाङा बर' हारियाव मोनथाम गोरोबथा जालांबायब्लाबो नाथाय दिनै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बेले-बेजे नांज्लाय खमज्लाय खौसे गैया होननानै अजद लाबोयो। बेनिखायनो जों बर'फोराबो बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनांगौनि सार्थआव हारि धोरोम बासियालासे खौसे जानानै खामानि मावलांनांगौ होननानै गोख्रों गोरा मेलेमजिबि राजखान्थि हानजा आरो सानसुमैफोरखौ खावलायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।